दायो नोंसोर मा खामानि मावखो बिथाङा नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय दे सोर सोर खामानि मावखो सोर सोर बेरायदों सोर सोर बबे जायगायाव बेरायदों नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय दे रावबो नायाखै माथो मोनथाम जासै लाइक वान जाबाय सोर सोर खामानि मावदों नोंथांमोना कमेन्ट खालाम दे नोंहा थाइसेबो गैया माथो मोजां मोनदोंब्लाबो साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंब्लाबो लाइक खालाम नै रावबो गैया माथो नोंहालाय थांसै आं खामानि मावदों नोंनि लाइफखौ नायनो मोननाय नंला आं ब्रादार नै नायलै नाय जेबो नङाब्रा रन्जन नार्जारि ओइ जोंमा ओइ आं मिथियोमोन मा होनो मिथिखायो मा होनो जोंमासो बियो गाइस सानै जाबाय मा खबर वारि प्रान्जल वारि मा खबर मोजां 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 आं बिसोरबो मोनसे लाइभ भिडिअ नायदों बिसोरबो लाइभ भिडिअ बनायदों आरो बिदोंबो लाइभ भिडिअ बनायदों माने माबोरै माबोरै इन्टारेस्ट जायो आरो नै नाय माबा बुंबायनो बियो एल'आ ना मा नासो होनबाय दे आंनि कमेन्टखौ फरायनोसै दे मन्देसवान बसुमतारी हेल' हाय टिपु बर' ब्लग मा खालामदों आदा ओरैनो जिरायना दङ सोमला बर'हि जोंसार बाग्लारि खानाय सिनाखै नामा नों माने कास्टमारा दायो गैया जादों एसेबाबो थाब्लाबो गैया जादों आरो प्रितम नार्जारि आं दासो मावखांदों हाय आदा दे मावनोबालाबो मावनो मोजां थाखा फैसाबो खामायनोबाबो मोजां मावनांगौसो अलसिया जानो नाङा आरो बेफोरबायदिखौ दे मेथाइ खनदो सुदीप ब्लग हि आदा सना आइ लाभ इउ दे गुड नाइट नङा गुड आफ्टारनुन देरहासार इन्टारमेन्टेन आंबो मावदोंमोन आदा दायो जिरायना सान्दुं फुं जानायखाय दे जागोन दे दावहारु मोसाहारि हि आदा एल' मा खालामदों फिनोसै ओइ आदा खानाय बाखि सिनगोनमोनलै हाया बाखि जाया दे नोंनिया बाखियानो जानाय नङा बाखिया बेयावबो बाखि जानाय नङा दे जेमि गेमिं ओइ आदै हेलि मिथिंगा बर' मा सालाय खान्दा माने आंनि माइक्र'फन लायाखै जोंनिया बेबायदिनो जोंनि हारियानो बेबायदिनो जोंसार बाग्लारि खानाय सिनाखै नामा सिनथ'वाखै बेनो बर' नोंहा बेलेगानो गैया गैथ'वा दे नाय बर'दिननि सामाल बसुमतारी आं खामानि मावदों नोंनि लाइफखौ नायनो मोननाय नंला
ang prada nai ri pra nai ma sa de nai nang go pra GB 곡던 버스모다리 히 하이 미팅가 보러 사부 체 뭐보라 사부 체 인조 좋고 알아라 사부 체 인조 인조는 사실은 하 तेरे हाजार इंटरमेंटेन कमेन को मानो फरायाखै माथो बारा फरायबाय माथो जाम्बा मासे दे जोंसार बाग्लारि माबा देरहासार इंटरमेंटेन फरायबायलै जाम्बा जोंसार बाग्लारि ओइ आंखौ सिनायदों नामा सोर सासे जोंसार बाग्लारि जोंसार माने गासिबो इसिंबो जोंसार बैथिंबो जोंसार बैथिंबो जोंसार बैथिंबो जोंसार बेनिखायसो आङो बेखौ मिथिनो हाला खन्थाइवारि मा खालामदों आदा ओरैनो जिरायना दं जोंसार बाग्लारि मा नाया आंनिखौ नों नायबाय दा बुंनो हाबाय दा दे जोंसार बाग्लारि मोजां जोंसार बाग्लारि आं हाखानाया गोलाव जाबाय थिननांगौमोन फैनोबा फै 50 ताका लागोन आरो नों आबो केमसिखौ लादो लै सानैनो लानो समायगोन सोर जाम्बा जाम्बा प्रान्जल नार्जारिया बेंग्रासो होदो कमेन्ट होदों नालाय आं मोननै भिडिअ लाइभ होदों आरो बेनिखाय बेयावनो जोंसार बाग्लारि आं आसोल ओइ आसोल जायख्लं गयारि मा मैगं जाखो आदा माने कपि जोंसार बाग्लारि आंखौ सिनायदों नामा नों सिनायाखै बिबा मबे जासे जोंसार मिथिंगा बर' हेल' मिथिंगा बर'आ जाम्बा जाबायलै फान्थाव माने मैगं फान्थावसो जाग्रा माखौसो बां होनबाय बियो सुदीप ब्लग आं मारै दं नोंसो गावगाय माब्रै दं देरहासार इन्टारमेन्टेन एल' आदा हेन्डसाम थार माथो मेथाइ खनदो अ एल' खांख्राइ एल' जाबाय दा आं खनबाय दा अहेन बर' दे नोंहा मिनिनाया जाबाय दे दावहारु मुसाहारि आदाखौ नायनो जा मोजां मोनोलां रायलायनायखौ दे थेंक इउ स' माच गहेन बड'आ मिनिलायबाय देरहासार इन्टारमेन्टेन मेथाइ खनदो प्लिज मा मेथाइ खननांगौ बुं मानि थाखाय रमान्टिक ना गस्पेल ना मा गायनांगौ दे बुं रहेन बड' होलायबाय माबिला युबरात एफ गान खनदो दंसे होनबासो नायगोन आं नोंनि लाइभखौ दे मा खननांगौ मा मेथाइ खननांगौ नोङो कमेन्ट होबानो जाबाय दे बेखौ दोननाय जाबाय नोंहा मोनसेबो बेल'सो दे मा मेथाइ खननांगौ